खुलुमबाय लोगोसे गासिबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मोनसे दोहौनि गेजेरजों इन्ट्रि मारि होनो नाजानाय माखासे पलिटिकेलि प्लेन पलिसिफोरखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। जेरैबायदि माखासे प्लेन पलिसिफोरखौ लानानै दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव इन्ट्रि मारि होदोंमोन। बेफोरबायदि माखासे प्लेन पलिसिफोरा जेरैबायदि माने फिथाइ थायनांगौ बेफोरबायदि फिथाइ थायनायखौ जोङो नुनो मोनाखै। दा जियानो जादोला दा समाव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव साफ्रोमबो पलिटिकेल लिडारफ्रा गावबागावनि पलिटिकेल केरियारजों लोगोसे गावबागावनि पलिटिकेल पार्टिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय पलिटिकेलि गोबां रोखोमनि गोबां माने बाथ्राफोरखौ दिनैयो बुंबाय थायो आरो बैफोर पलिटिकेल लिडारफोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ जोंबो माने एसे नोजोर होनो गोनां दं होननानै आं सानो। जेराव दिनैयो पलिटिकेल प्लेटफर्मनि जाखिनि माने लिमिटेड बाउन्डारि बै लिमिटेड बाउन्डारिनि सिङाव थानानै पलिटिकेलि डायलगफोरखौ मारियोब्ला मोजां जानायखौ जों माने नुहुरो। दा जोंनि बर' हारिनि माखासे पलिटिकेल लिडारफ्रा बे पलिटिक्सनि माखासे खानानै दोननाय पलिटिकेल बाउन्डारिफोरखौ क्रस खालामनानै माखासे जाथावथारै आबां जाबां बाथ्राफोरखौ पलिटिकेलि इस्यु खालामनानै जोंनि गेजेराव माखासे दुंहाव थासारि खालामनो नाजानाय माखासे डार्टि पलिटिकेल प्लेन पलिसिफोरखौ जोङो दिनै नुनो मोनगासिनो दङ। जेराव जोङो स्पेशेलि मोनसे बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्रा होननानै बुङोब्ला जोंनि बर' हारिनि जारिमिननि बिखायाव जालांनाय गोथां दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां दिनै सासे गुबुन सासेखौ दाय होनो नाजानाय बेफोरबायदि जोबोद माने लाजिथावना दुखुनि बाथ्राफोरखौ जों दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव नुनो मोनगासिनो दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु बे गोथार सोदोबा बारंबार सोरबा साफा सानै लिडारनि थाखाय एबसुफोरा एबसुनि बेफोरबायदि बुंजानांगौ बखिजानांगौ बुंजाबाय थानांगौ बाध्य दिनैनि बे स्टेजाव बे गोथार एबसु सोदोबा साफा सानै लिडार दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि बिखायाव जा गोथार आइडिय'लजि फिल'सफि गोथार सानस्रि सोदोमस्रिखौ दिनैयो बिहोमा होलांदोंमोन एवारनेस खालामलांदोंमोन बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दिनैयो फोजाखांलांदोंमोन जे जोंनि बर' हारिनि थाखाय रैखाथि महरै जों जुदि हारिखौ रैखाथि होलांनांगौब्ला जों माबोरैहाय गसंथानानै हारिखौ लानानै जोङो दावहा नांलांनांगौ बे गणतान्त्रिक लामानि गेजेरजों बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां माने मोजां एवारनेस बाथ्राफोरखौ दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ खोमायाव गोसोआव सोनानै दिनै फोजाखांलांदोंमोन। दा दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफि गोथार सानस्रि सोदोमस्रिनि गोथार महर मुस्रिखौ आंनि मोनदांथिनाय बायदियै जोंनि बै साफा सानै दैदेनगिरिफ्रा गोसोम दागो फोनांगासिनो दङ। सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि गोथार फिल'सफिखौ सिगाङाव बसायना दोननानै आन्दोआव बिसोरो बेनिफिट्स लागासिनो दङ। दा बेफोरबायदि स्टेजाव जायफोर साथाम साब्रै लिडारफ्रा खामानि मावनो थांगासिनो दङ जोंनि बर' हारिनि बिखायाव गसंनानै दा बिसोरनि स्टेजजों जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसन लोगोसे आपकामिं इयुन जेनेरेसना 100% जुदि गाज्रि जायाब्लाबो 50% इयुन जेनेरेसना गाज्रि जागोन आरो बै 50% इयुन जेनेरेसना जुदि गाज्रि जायोब्ला बै 50% इयुन जेनेरेसना गाबोन बारायनानै 70% जागोन आरो बै 70%आ बारायनानै गाबोन 80-90% जागोन आरो टटेलि फैयै मोनसे समाव 100% कमप्लिट जागोन। जेब्ला 100% कमप्लिट जागोन जोंनि इयुथ जेनेरेसनफ्रा यां जेनेरेसनफ्रा अब्ला जोंनि हारिनि बिखायाव मालाबाबो सासे मोजां हारि सिबियारि मालाबाबो सासे हारिनि थाखाय सेन्टिमेन्टेल लानानै बाथ्रा बुंग्रा मालाबाबो हारिनि थाखाय मोजां सिमां सुजुग्रा लिडारफ्रा सोमजिहैनाय नङा। बे बाथ्राया खिन्थु सैथो बाथ्रा। दिनै साननैसोनि थाखाय सानथाम सानब्रैसोनि थाखाय दिनैयो नोंनाव जाखिनि आन्दोआव पावार दं बै पावारखौ नों दिनैयो नोंनि बिदा फंबायनि गेजेरावनो नोंनि बिमा बिफानि सायावनो नों जुदि बाहायदोंब्ला बेनिफ्राय आरो लासिंसिं मा बाथ्रा दंबावो। दिनै जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जों गावजों माने केस होलायनो थाखाय एफआइआर होलायनो थाखाय गावजों गाव बुलायलायनो थाखायसो बेखिनि स्टेजखौ जों दिनैयो लाबोदोंमोन नामा बे जोबोद माने साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय मा थांनाय 2027 जानुवारियाव जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ प्रमद बर' बिथांमोन बायदि लेखा गोरों मेलेमजिबि
जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिया जाय दैदेनगिरियानो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफिनि बिखायाव गसंनानै बे गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो मोननाय बे दैदेनगिरिया बै 27 जानुवारि 2020 मायथाइनि बै सानखालि जे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन बेनि सिगां सानाखैमोन नामा बिसोरो बे 27 जानुवारिखौ बुहुमनि जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफोरा मा सान महरै फालिबोदों आरो मानि थाखाय फालिनो गोनां बायथ' जानानै फैदों दिनै बे 27 जानुवारिखौ ब्लेक डे गोसोम सान महरै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा फालिबोदों जाय सानखौ जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा गोसोम सान महरै फालिबोदों बै सानखालिनो बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ गाजा गोमजायै बिथांमोना खुसि मिनि खुसि खालामनानै लाना फैनाय जादोंमोन दा दिनैयो जाय सानखौ जों गोसोम सान महरै दुखुनि सान महरै जों फालिबोदों बै सानखालि बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामना लाना फैनाया बेसेबां जुक्तिनि बाथ्रा जानानै फैखो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे 27 जानुवारिखौ दोनथ'नानै अखानायैबो 29 30आव लानो हायोमोन नङा होमबा दा दिनै 27 जानुवारिखौ ब्लेक डे गोसोम सान महरै फालिनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय 1988 मायथाइयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामि जाय समावनोखि बड'लेण्ड मुभमेन्ट गणतान्त्रिक लामाजों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ लानानै सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादोंमोन बै 1988 मायथाइ डिउरिं दैट पिरियड बै समावनो बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामिनि 53 जननिबो बांसिन बर' हिन्जावफोरखौ बर' हिन्जावसाफोरखौ आसाम स्टेटनि आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार साननै जिनाहारि खालामदोंमोन 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि हरनै बे गोजां बोथोर समाव आरो बै जिनाहारि खालामजानायनि गेजेराव सानै 12 बोसोर 13 बोसोरनि देरफुनाय हिन्जावसा गथ'फोरबो दंमोन आरो बेनि गेजेराव गोबां दङ गोरबोआव गथ' थानाय गोरबोआव थानाय हिन्जावफोराबो बिसोरजों जिनाहारि खालामजानो गोनां बायथ' जानानै फैदोंमोन हरनै दा बेफोरबायदि एसेबां दुखुनि जोंनि बर' हारिनि बिखायाव एसेबां दुखुनि जारिमिननि सान बै साना जाय सानखौनो जोङो दुखुनि थाखाय सहायनो हायैयाव बै सानखौ जोङो दिनैयो गोसोम सान महरै फालिनो थाखाय जोङो थि खालामनानै लादोंमोन आरो जों फालिबोबाय थादों आरो फालिलांबाय थागोन बे बुहुमाव जोंनि बर' हारिया जेब्ला समसिमहालागै थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै 27 जानुवारिया जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोसोम सान आरो गोसोम सान महरै जोङो फालिलांबाय थागोन दा दिनै बे गोसोम सानाव दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदि एसेबां हारि सेन्टिमेन्टेल गोनां बिथांमोननि खुगानि बुंनाय स्टाइलाव बिथांमोनाथ' गोबां माने हारि सेन्टिमेन्टेल दिनैयो उदैखौ थुमखांनायनि उनावहाय बाथ्रा बुंनायनि मिनिङा दस्रा जायो आरो गादिखौ लानानै सिमां सुजुग्रा लिडारफोरनि बाथ्रा बुंनाया दिनै जोबोद दस्रा जायो दिनै जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारफोरा गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुनो मोनो बेनिनि गेजेराव बिटिसिनि दानि सिइएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुंदों बा फोरमायदों जे मानगोनां बेलटि ब्रादार्समोनाबो आखायाव आइजें लानानै गोलाव सम हारिनि थाखाय दावहा नांबोनायनि उनावहाय 2003 बिटिसि एकर्डनि गेजेरजों उदां अख्राङाव फैयो थिग बेफोरबायदिनो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनाबो आखायाव आइजें लानानै हारिनि थाखाय गोलाव सम दावहा नांबोनायनि उनावहाय 2020 बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अख्राङाव फैयो मोजांनि बाथ्रा जोबोद थेंकफुल नाथाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गणतान्त्रिक लामाजों बर' हारिनि सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ मुभमेन्ट खालामनाया बे थांनाय 27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि लेखा बिलाइयाव माबोरैहाय कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन महरै लिरनानै लाबोजाखो आरो माबोरैहाय कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन होनानै लिरनानै लाना फैखो बेनि सोंथिखौ जों जुदि सोंथि खालामोब्ला जों दिनै सोरनाव खालामगोन डेफिनेटलि जों दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनाव जों दिनै खालामगोन मानि थाखाय आरो मानो जेराव दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा सिबिनां बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफिनि बिखायाव गसंनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बे गोथार गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो मोननाय सासे दैदेनगिरि निस्सय दिनै जों बिटिआर एग्रिमेन्टनि माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ लानानै जों जुदि सोंथि खालामनांगौब्ला जों दिनैनि बे समाव मानगोनां प्रमद बर' बिथांनाव जों दिनै सोंथि खालामगोन आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो दिनै गावनि पलिटिकेल सार्थबादिखौ लायालासे माखासे सैथो बाथ्राफोरखौ सैथो सोंथिनि सैथो फिननायखौ दिनै फोरमायनानै होनो हानांगोन आरो फोरमायनो थाखाय दिनै गोहो थानांगोन दिनै जोंनि बर' हारिनि
जायखिजाया पलिटिकल लिडारफ्रा गावनि पलिटिकल केरियारखौ गोख्रों खालामनो थांखियै गावनि बे पलिटिकल सिट पावारखौ मोनबाय थानो थाखायनो जोंनि बर' हारिखौ पलिटिकल नन पलिटिकल थगायलांबाय थानो जुदि सिमां सुजुदोंब्ला जानाय नङा। मोनसे सैथो बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' हारिनि सिनस्रि होननानै बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, जेराव बे दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद आरो बे जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि सुथुर एन्टि बड' एन्टि ट्राइबेलनि सुबुंफ्रा बेसेबांबा गोलाव समनिफ्रायनो नोजोर होखाबोगासिनो दङ, जेराव सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बै समनिफ्रायनो बै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा मास्टार माइन्डेड लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ डिस्ट्रय खालामनो नाजाबोगासिनो दङ आरो बिसोर नाजानायखौ मालाबाबो गाराखै। दिनै नङा गाबोन नङा समफोरै बे बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लोरबां गोसोनि लोरबां मेन्टेलिटिनि दैदेनगिरिखौ जोङो मोनहैथारगोनखौ बिसोरो मोनसे थांखि आरो मिशन लादोंमोन बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड लिडारफ्रा आरो दिनै बिसोरो साक्सेसफुल जादों, जेराव दिनैयो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै सोरबा सासे सानै साथाम साब्रैसो पलिटिकेल लिडारनि गाइडलाइन्सआव दिनैयो पलिटिक्सनि खामानि मावगासिनो दङ। दा दिनै गोथौ गोसोजों सान, मोजां बाथ्राखौ सान, दिनैयो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जोंनि बर' हारिनि बिखानि गेजेराव गसंनानै गासैबो बिथिंखौ समान नोजोरजों नायनानै फोसाबलांनायनि माखासे मोजां थांखिफोरखौ दिनैयो फोथांफिननांगौ। दिनै सोरबा लिडारनि बा सोरबा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल साथु पार्टिखौ लानानै बा सोरबा साफा सानै लिडारनि पार्सनेल बेक्तिगत बाथ्राफोरखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव दुंहाव थासारि खालामलांनो जुदि नाजादोंब्ला बा सोरबा साफा सानै दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा बे पलिटिक्सजों स्ट्रंलि इनभल्भ जानानै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानाव थानाय लाइमोनफोरखौ जुदि पलिटिकेलि डाइभार्ट खालामलांनो जुदि नाजादोंब्ला मोजां जानाय नङा। आं खिन्थु थोंजों बुंखाबाय, बेखायनो एलार्ट जा, सांग्रां जा, बे इउनिटिखौ जों माबोरैहाय गोथां खालामफिननानै मोनसे फिरफिलानि सिङाव जों लाबोफिननो हागोन, बे बिथिंनि सायाव गोथौ गोसोजों साननानै खामानि मावफिनोबा मोजां जागोन। बेखिनिखौ आं गुरै खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।